हेलो हेलो हेलो, कौन कौन आ गया प्लीज कमेंट करो। Thamsa official, hello Thamsa official, how are you? Most welcome to my channel, all friend. कौन कौन आ गया? सारूना नाइस बोल रहा है। मोस्ट वेलकम सारूना, पाई कलाम सारूना। हेलो हेलो दोस्तों, पाई कलाम, गुड इवनिंग माय फ्रेंड बोल रहा है। इतना दिन के बाद आज हम लोग का स्टिल भाई आ गया। मोस्ट वेलकम स्टिल भाई, फेलिस भाई मोस्ट वेलकम। और संपीली ब्लॉग हेलो ब्रो बोल रहा है। हेलो हेलो पाई कलाम दोस्तों, सभी को मोस्ट वेलकम। मेरा एलबी में आपका सभी को स्वागत है। और सारूना ने क्या बोला? सपली ही हेलो बोल रहे गो, संपली आपको हेलो बोल रहा है। और पाई कलाम दोस्तों ज्वाइनिंग मी बोल रहा है। देखो सारूना, हाँ हेलो हेलो, एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। ब्लू चाहिए तो बोलो, इसका ब्लू लेता हूँ। लॉकडाउन थाखाय असल ब्लू इज ओके, ब्लू देता हूँ। कमेंट करो, कमेंट ब्लू। क्या सब्जी खाया भाई? आज का सब्जी ना मा होनना बुंगोन बेखौ, आलु ओमफ्राय मुला गोरान ओमफ्राय सयाबिन दुर लाब्रामोन आरोना, ओमफ्राय बान्दा कबि भाजामोन, ओमफ्राय बायगन बाथोनमोन। ब्लू दे दिया, ब्लू दे दिया, ब्लू दे दिया। कमेंट करो गाइस, कमेंट कमेंट कमेंट। फिलिस हे बोल रहा है, फिलिस है ना ये फिलिस, फ्रेंड हो जाओ फिलिस ब्रो, आपको ब्लू देता हूँ मैं। और दोस्तों क्या आप सभी क्या क्या सब्जी खा के आया है बोलो। संपली क्या सब्जी खाया था, और फिरलेस मांख जानेमन, और कारू सारूना जी क्या सब्जी खाया था बोलो। फिलेस ही बोल रहा है। चिकन, थानसा ऑफिशियल ने बोला चिकन, वाओ चिकन के साथ और क्या क्या था? और ब्रो आप कहाँ से हो बोलो ब्रो। मुइमा सिंह प्लीज सपोर्ट मी बोल रहा है, देखो शाहरुना ने। और संपाली ने बोला मुइमिंग सिंह मतलब वेलकाम बोल रहा है। फिलिस फिसा खुलुमनायखौ होनो आरोना, गिदिरखौ हो ब्रो। ओमफ्राय सोर सोर दङ दे, कौन कौन ऐसे, कौन कौन है बाबा लोग, सभी लोग कमेंट करो। वाओ आप लोग का इतना लेट। संजीत आई हाँ बोलो। आई और मीनिंग हम लोग का भिंडिया ने वो क्या बोला, लाइक डन। गुड इवनिंग संजीत बोल रहा है, ओके मोस्ट वेलकम। पलाई कलाम क्या बोल रहा है? पलाई कलाम अब सभी को मोस्ट वेलकम। और क्या बोला हम लोग का ढांचा ने, संजीत भाई हम सम हो, और हिंसम नहीं हो रे मैं। और सम संपीला ने क्या बोला, सारू सावधान। संपेली और सब्सक्राइब करना, इतना लंबा मत लिखो, मतलब ओनली SUB लिखना चाहिए, नहीं तो मतलब
YT काटता है, WT काटता है। और इसको भी YT को YT मत बोलो, WT बोलना चाहिए। मतलब पूरा यूट्यूब का कोई नेम पालन है, इसको मतलब पालन करके हम लोग मतलब ये करना पड़ता है। और फिटनेस में भी चिकन ओके अच्छा। और सरोना क्या बोला, फिटनेस सपोर्ट में क्या मैं रिटर्न कर दूंगी बोल रहा है। और ये पंजी बोल रहा है सानजिया डिसलाइक। ओमफ्राय सानजि नोङो जेनेबा मिथिखानानै माने फिसा इमोजनखौ हरदों र' नोंनि एलबियावबो आङो। नांगौ गिदिर इमोजनखौ हर। बेनिफ्राय संपली ने क्या बोला, सारुना ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है। और फ्यूलिस ने बोला सारुना ओके बोल रहा है। फ्यूलिस नोंनि स्टाइल चेनेलखौ लाना फै, स्टाइल चेनेलजों लाइक दान होफै आंखौ। बेनिफ्राय लाइक दान क्लिक साबधान क्लिक चेक और ना साबधान चेक ओके। और संजय हाय बोल रहा है देखो थानसा ने। और थानसा आपको ब्लू चाहिए तो बोल दो। और संपली ने क्या बोला, फिरलेस ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है। फिरलेस देखो संपली और सारू क्या नाम था, सारुना लुकी सातप्रेनोजा। और संजय ने बोला सनजित डिसलाइक होदों सानथारदों नामा सनजित नङा, आङो डिसलाइक होदों होआ जेबो, आंहा डिसलाइक होनायजों लाइक होनायजों आपत्ति गैया आरोना। मेन खोथाया जाबाय बैयो फिसा इमोजनखौसो होनाङा होनना बुंदों आङो माने। ओमफ्राय फियरलेस ने बोला ज्वाइनिंग मी बोल रहा है। फियरलेस बोला ओके ओके। और बिंदिया ने क्या बोला, संपली ज्वाइनिंग मी बोल रहा है। बिंदिया को भी ब्लू देता हूँ मैं। ओके ओके संजीव ऑन थैंक यू ऑन रहने के लिए और कमेंट करते रहो दोस्तों। संजीत भाई फेस दिखाओ बोल रहा है। मुझे फेस दिखाओ, कैसे दिखाएगा रे फेस, मुझे शर्म लगता है रे फेस दिखाने के लिए। सांता ज्वाइनिंग मी, सांता बोल रहा है, सांता तांतास तांता ओए on दोस्तों ओइ मिथियालै आङो दिनै जाला गाबोन अमा बेदरजों जागोन, गाबोन आं लायगोन आं। ओमफ्राय संजीत फेस देखा, मुझे शर्म लगता है फेस दिखाने के लिए। पहले 1K कर दो, पूरा दिन भर फेस लाइव देगा। और मैं सेकंड में थैंक यू। और क्या बोला, सबिता बरगयारिया लाइक दान आगै होनना बुंदों। अके अके आंखौ आगै होनबायलायबाय आरो ना, गाव बेसेबां बुरिथाय र' नायनो आङो। बाहेरायाव सायना मानसियालाय बोरै मानसियालाय। सब संजी बसु आपको सपोर्ट किया, रिटर्न क्या रहा है नहीं कल से बोल रहा है। संध्या ओके संपला ओके बेग बोल रहा है। वाइटी आंहा दासो सबिता सनांखि। ओमफ्राय नै जोंना अमृत ऑफिशियल हेलो अमृत हाउ आर यू कैसे मोस्ट वेलकम स्टाइल मोस्ट वेलकम। ओमफ्राय जोमा मोस्ट वेलकम मंकिया बेवहाय लाइन मारिदों सनजितखौ होनना जोम्मानो खिथु गारथारबाय सानसे नोंनि खिथु गारनायानो। ओमफ्राय मैया थरनै नागिराया। ओमफ्राय लाइक दान वाइटि
Yang marah. Beनिफ्राय Sanjay बुंबाय Sanjit बुंबाय ओके sampeli please dan बोल रहा है और सविता ने क्या बोला ऑन गिव मी ब्लू ओके स्टिल ब्रो मैं आपको ब्लू देता हूँ और आपका एक चैनल किधर गला चला गया इसको ब्लू को मैं ले लेता हूँ और बोलो सभी लोग प्ले कलाम और ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए मैं कमेंट को थोड़ा शॉर्टकट लेके जाता हूँ सानजि जॉइनिंग मी जोंहा बुंबाय आं दहायनो फरायनो नागिरगासिनो नोंनि सिगाङाव दं आं कमेन्टल' हराखै नामदारना ओके सारुना ने बोला काक बाराक सपोर्ट खालाय नामदों सपोर्ट करे भी सपोर्ट मी और हम लोग का अमेरिका क्या बोला गाँव सारा ब्लू क्या ओके ब्लू ना ब्लू दे दिया हमें और नानी ब्रह्मो हेलो हाय मोस्ट वेलकम बाय संजी ने क्या बोला संपली ब्लू नहीं है ब्लू दे देता हूँ ब्लू हो गया ऑन संजी सब्सक्राइब कर दिया ओके वाईटी ऑन सारुना खामदे नामदों सारुना खामदे बिनिता को खामदे ओमफ्राय अन नानिया मा बुंखो जोमावखौ दासो लोगो मोनदों आं नामदार आयु जोमावखौ नागिरना फैथारबाय नामा नै सानसेया रागा जागोन सानसेया मा बुंखो ओके सामपेल वीडियोफोर कमेंट कर दो बोल रहा है अन जोंना वाइटी अन जोमाव दं सामपालाम जयनिं मी नामदार ना अन वाइटी अन ओमफ्राय स्टिल ब्र नै नोंखौ जयनिं मी नामदों बिंदिया के साथ ज्वाइनिंग हो जाओ स्टिल ब्रो और जोंना वाइटिया ऑन ब्रदरा ओमफ्राय सामपाला या मा बुंखो हा कर लिया नामदार ना ओके ठीक है एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ ब्रो मुझे भी ब्लू दे यार बोल रहा है ओके आपको भी ब्लू देता हूँ ऑन प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा है देखो जिसको नया देख रहा है सभी को ज्वाइनिंग हो जाओ वाइटिया दङ आं ओरैनो दं नामदार ना ओमफ्राय जों मा बुंखो नानि बाजै फाग्लिसो माथो नोंबो नामदार ना नानिया फाग्लिखा ओमफ्राय उनाव हमनो हाला आरोना नानिया फाग्लि ना जोमावसो फाग्लि सानसेसो मिथिगोन दायो ओमफ्राय ओके कमेन्ट नाहि आया सामप्ले नामदार ना कमेन्टआ लेटआवसो फैलै आंना बिदिनो मालाबा इमारजेन्सि साब खालामला जोब्बाय खोमालै मानसिफोरा जाय फराफारिनो साब्रैनि थान्दायावनो ओमफ्राय कैसे सपोर्ट नहीं चाहिए किसका सपोर्ट नहीं चाहिए बोल रहे देखो ऑन फिरलेस ज्वाइनिंग मी बैग नहीं किया नामदार ना देखो फिरलेस आप बैग क्यों नहीं किया और अन आंखौ सोरबा हाइड खालाम दे नामदार होद फाला मानो हाइड खालामनांगौ दं ओरैनो नानिया बुंबाय जोमाव ना मिनिबाय आरोना नालाय फिसायै मोजिंसो हरखायो ओमफ्राय फालुलै नोंसोरो सामपोलानिया ओमफ्राय हि नानि नामदों ओमफ्राय वाइटि अन नानि बाजै जारलासोलै नोंजोंबो नामदार ना जोमावनि खिथिखौ खारसिगोन नामालै जोमावा मा मुनि लायोब्रा मैदेर मुनि लायो नामालै सब सिख्लाफ्रानो जोमावनि खिथिखौ खारफाजोबनो नाथार माथो एसे मुनि लायै बायदि मोनदों आङो मैदेर मुनिफोर चार्जार फुल जाबाय क्या नाम था इसका किधर चला गया हम लोग का भिंडिया हेलो भिंडिया कमेंट करो भिंडिया और जो त्रिपुरा का है ना एक कमेंट करो मैं आप लोग को एक बात बोलना चाहता था मतलब वाइटी आंना जोंनो ब्लू नामदार ना नोंसोरलाय मानो ब्लु नांगौब्रा माबाना जोमावना मन'खा जोमावनो ब्लु नाङा वाइटिनो ब्लु नांगौ वाइटिनो ब्लु होबाय आङो जोमावनोलाय मानो ब्लु होनो मन'खा जोमाव बेग मालाबा साब खालामखायालै बेगसो हरग्रोखायो सिगां हरग्रोखाया ओमफ्राय अन आंनि हि साब मी नामदार ना सारुना कि साथ फ्रेन्ड जाओ ओमफ्राय जोंना नै अमृता मा बुंखो सन्जित ब्लू नहीं दिया कोई बात नहीं ब्लू दे दिया ना आपको और जोमाव ने क्या बोला आंनि सना वाइटी जोमाव मनो
जानायसो फाग्लानो आरोना जों मन' जानायथ' आरो वाइटिनाबो मन' जानाय जोमनाबो मन' जानाय ओमफ्राय बाय ब्र' नामदाना फियरलेस इतना जल्दी जाएगा एमबी खत्म बाय ओके ओके और आंनोबो नाङा ब्लु आंनाबो मन' जानाय ओंखायो नै जोंना वाइटिनाबो मन' जानायनो नै मन' जानाया बेलेग 2,42,000 दङ वाइटिना साबा ओमफ्राय see you next time okay on son भानु हाय संजीत बोल रहा है हाय मोस्ट वेलकम मेरा एलबी में आप सभी को स्वागत है और भानु आपको भी स्वागत है अन बोखार आंनि सना वाइटिनि ब्लु आंबो जोमावा नैलै खम मिनिगासिनो जोमावा गोसो सिङाव बेनिफ्राय थरै नागिरनाया भानु ने क्या बोला लाइक डान थैंक यू सो मच लाइक देने के लिए और अनन नै वाइटिया मिनिबाय आरोना जोमावा देनजारलै मैदेर मुनिलायो सानजि नुखाय सिख्लाफोरा माबायदि खिथु खिथु खारफायो मैदेर मुनि अन दं नावदारना दं नोंसा दंना जोमावासो रोङोलै बेफोर भाषाखौ दंना नोंस्रानि होनलायलायथारो बोरैबा ओमफ्राय नानि बाजै फाग्लिनाबो मन' जानायसो बिनोबो ब्लु होनाङा दै नामदारना अके वाइटी अन और भानु सैकिया गोगोई सा पी लिया सा तो मैं नहीं पीता हूँ अभी सा नहीं पिया मैं और आपका बताओ और आप क्या कर रहे हैं अभी और 12 बजे में क्या क्या सब्जी खाया था सब्जी बोलो अन वाइटी अन थेंक इउ सो माच नानियाबो आंखौ जायाखै मा जोमाव फाग्लांदों जोमावना मन'लै जोमावना मन' नानि ब्रह्म बहानि मोनलाय नोङो ओमफ्राय वाइटिया मा बुंखो नै डाक्टारनिसो सिगनेसार होबाय आरोना ओमफ्राय जोंना सुमित ब्लगआ फैबाय सालथे नों बिहयसो होनना बुंबाय नै सोरखौबा वाइटिखौनो बुंखो ना जोमावखौ बुंखो बेनिफ्राय आंनि सना हाय बोल रहा है आंनि सना आपको हाय बोल रहा है हम लोग का संपिली ने और नानिया बाय बाय होनना बुंबाय आरोना अके बाय बाय सानजिया नै दादा सना नै सेस जोमाव सानजियानि सोरखौबा लाइन लाबाय माथो ओमफ्राय सुमित बोल रहा है देखो सुमित आपको हाय बोल रहा है हम लोग का संपिली ने सॉरी बेनिफ्राय वाइटी ब्लु बोखाराबो आंखौ हाइड खालामना हर दे दानो बोखारदो नामदारना सालथे 50-50 नामदों सुमित हेलौ सामपोलि नामदारना ओमफ्राय एमआर मा बुंखो एमआर लाइक डान थेंक इउ सो माच एन्ड बाय बय इमारजेन्सि बाय नामा ब्रादार ओके थेंक इउ सो माच लाइक देने के लिए बेनिफ्राय वाइटिया मा बुंखो संपली आई लव यू बोल रहा है देखो संपली आपको आई लव यू बोल रहा है वाइटी ने और सुमित प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा है और हम लोग का मिस्टर बीटीवाई काम ज्वाइनिंग मी नामदारना जमाव के साथ फ्रेंड मत हो जाओ जमाव का मोनो चैनल है हम लोग का जो नहीं ना और साथ हो जाओ मतलब जमाव का मोनो हो गया इसका तो कोई टेंशन नहीं है मंथली सैलरी ले यूट्यूब से पेमेंट ले रहा है जमाव ने और संपली ने क्या बोला आंनि सना ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है और जागोन सालथे सोर सासेया 50-50 ने जोंना सुमित मस्ट वेलकाम ओमफ्राय सुमित ब्रादार मा खालामदों दायो मा खालामबाय दङ मा ओंख्रि जानाय मोनसे लागायना हरदो जोसिलाबायनानै माजों सोलाबोखो बेनिफ्राय सारुना ने क्या बोला आंनि वाइटी को साफ किया बोल रहा है वाइटी ब्रदर आपको करोना ने साफ किया है और बैक कर दो और जम्मू ने क्या बोला संपली मत ज्वाइनिंग हो जाओ बोल रहा है देखो जम्मू ने और संपली ने क्या बोला थैंक यू बोल रहा है और सारू ने क्या बोला आंनी टू बी सपोर्ट मी बोल रहा है आंनी वाइटी सारू ने को ज्वाइनिंग करो मत सपोर्ट करो एक दूसरे के साथ और जम्मू ने क्या बोला साथ बैग नहीं करेगा 3 मिनट के बाद बैग देखो 3 मिनट के बाद जम्मू ने सभी को बैग करेगा जम्मू के साथ ज्वाइनिंग हो जाओ ओनली 3 मिनट इसके बाद बैग करेगा बोल रहा है जम्मू ने
और सारुना ने क्या बोला, सुमित हाय हेलो बोल रहा है। और सुमित ज्वाइनिंग मी बोल रहा है। जिमाओ ने पूरा रो रहा है, देखो जिमाओ ने क्यों रो रहा है, कुछ गर्लफ्रेंड के साथ झगड़ा होगा होगा शायद, इसलिए रो रहा है। इतना रो रहा है वो, मत रो जा। हम भाई सारू ने क्या बोला, जमाओ ही ज्वाइनिंग करो बोल रहा है। जमाओ ने मोनो चैनल है, जमाओ को पहले आप ज्वाइनिंग करना पड़ेगा सारूना। और जमाओ आपको 7:30 3 मिनट के बाद रिटर्न कर देगा। और संजू संजय ने क्या बोला, सारूना ज्वाइनिंग में काम बोल रहा है, संजी के साथ ज्वाइनिंग हो जाओ। संजी का भी 1K प्लस है, और इसीलिए जो कम चैनल है वो ज्वाइनिंग पहले होना चाहिए। यूट्यूब की नेम मतलब क्या बोलता है, मुझे ज़्यादा हिंदी भी नहीं आता है बोलने के लिए। खाओ उसके खाओ मा फिसा सा है शॉर्ट की भाषा सही होगा। भाई जो मामा के हम पोस्ट ज्वाइनिंग नहीं करते, करना ते तो करो बोल रहा। देखो जमाओ ने क्या बोला, जमाओ ने कभी फास्ट ज्वाइनिंग नहीं करता है, मोनो चैनल है ना, इसलिए पूरा ईगो है जमाओ जमाओ ने। और सैम्पली ने क्या बोला, सुमित का गया, सुमित है देखो। सारोना हेलो बोल रहा है। वाईटी ने क्या बोला, सैम्पली सावधान प्लीज रिटर्न मी बोल रहा है। और जमाओ ने क्या बोला, बकचोदी कर रहा है। वाह, जमाओ ने बोल रहा है देखो, सभी लोग अच्छा से इमरजेंसी इमरजेंसी फास्ट फास्ट कमेंट करो बोल रहा है जमाओ ने। और मा नाम मिना मानिसा मेलो मोस्ट वेलकाम मानिसा जी। मानिसा जी हाय हेलो नमस्ते खुलुमबाय, आपको मेरा एलबी में स्वागत है। सुमित ने क्या बोला, खोरैया दालि आरो बयलार सोमोन्दों। वाव ब्र, बयलार जायै जायै बयलार बायदि जालांगासिनोलै ब्रआ। ओमफ्राय वाइटिया मा बुंखो, सारुना आइ लाभ इउ बोल रहा देखो। बेनिफ्राय सानजिने क्या बोला, नोंनो बाथ्रा साया मा होनखोलै सानजियालाय, सानजि आंखौ जोमावनो फोरोंदों बिदि फरायनो। जोमावनिफ्राय सोलोंदों आं मिथिबाय बिदि फरायनायखौ। ओमफ्राय सुमिता मा बुंखो, सालथे 50-50लै होनना बुंदों आरोना। ओमफ्राय नै हाइट जाबाय माथो जोमावना। ओमफ्राय सारुनाया मा बुंखो, ही मनीषा सपोर्ट मी प्लीज बोल रहा है। देखो मनीषा एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ, ब्लू चाहिए तो बोलो मैं दे देगा आपको। और सुमित साबकर दिया बोल रहा है। सुमित ब्रादार नोंखौ नै जोंना सामपालिया साब खालामबायनो। ओमफ्राय आंनि सुनाव वाइटिया मा होनखो, मनीषा आई लव यू बोल रहा है। देखो मनीषा आपको वाइटी ने। और सारुना ने क्या बोला, जमाओ तो सपोर्ट भी क्या नहीं बोल रहा है। जमाओ ने ना थोड़ा लेट से सपोर्ट करेगा शायद। और मनीषा ने क्या बोला, आंनि मेरी साथ ज्वाइनिंग मी, मोनिशा के साथ भी सभी लोग फिर ज्वाइनिंग हो जाओ। मोनिशा को मैं ब्लू देता हूँ। वाइटिया 50-50 यस नों ओके बाय बाय। संजीत आंखो बुजिया नों। संपली क्या हो गया आपको, जाएगा ओके ओके। भाई सुमिरा भाई गयारी ब्रो थां ब्लू हो ट्रेभेलार्सनि ब्लु होना बायदि आंनो उदार। ओमफ्राय सुमिता अन बेनिफ्राय हम लोग का सारू ने क्या बोला, मनीषा सपोर्ट खदी प्लीज। मनीषा आपको सपोर्ट खालामबायनो सारू ने। ऑन जुमा ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। और सुमित ने क्या बोला, सारूना मेरा ब्लू नहीं आया। जुमा माबा नोंनो नै सुमित ब्लु होबाय।
सरि ओइ माबा आङो माबा होफ्लांनानै फरायफ्लांबाय थादों साबायखर जासिहरबाय थेंक इउ स' माच मा सिरि जाखोनो सिरि जायाखै आङो माने माबाखौनो साउन्ड माबाखौनो अफ खालामनानै रायज्लायफ्लांगासिनो दङ मनीषा ने क्या बोला थैंक यू वाईटी बोल रहा है और सारू ने क्या बोला मनीषा नो नो आंनि सुमि हो सपोर्ट खाय जा खाबा नां बा खाय दे प्लीज बोल रहा है और सुमित ने क्या बोला सारूना सावधान बोल रहा है सारूना आपको सावधान क्या है देखो सुमित ने और संपाली ने क्या बोला आं फायखा नाम डरना क्यों फायखा अभी जाएगा और आंनी ननी बोलावली क्या था रे मैं भूल गया सी क्या था और वेलकम मोनिशा प्लीज रिटर्न बोल रहा है और सारो ने क्या बोला थैंक यू सुमित बोल रहा है और आशा बीटी वाया हेलो हेलो अमेरिका नामा आंखो आयु हेलो हेलो कि मास बायसे नोंसासिन बे मा ओंख्रि जाखो होनदों आंखौ होनखो ना सोरखौ होनखो जोंनाथ' ओंख्रिया बुहुत बुरजालै ओमफ्राय सारू ने क्या बोला आशा जी जॉइनिंग बोल रहा है आशा ना बेसे थांखो प्लीज जॉइनिंग आशा के साथ फ्रेंड हो जाओ आशा को मैं ब्लू देता हूँ आशा ना बेसे थांखो नायनो र' साबना 1.15K नाय आशा नाय नोंनि भिडिअखौ माबायदि नायना हरो आङो फुल नायना हरखायो आङो बोलो बोले आशा के साथ फ्रेंड हो जाओ आशा का मोनो चैनल है ओमफ्राय सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो गाइसफोर आसाबाव मा ओंख्रि जानाय नोंसालाय मनिषा अबाव थांखो वाइटिया मानो गाबलाबायखो वाइटि ब्रादार वाइटि ब्र मानो गाबखो वाइटि ब्रादारा बैयो प्रफाइला मेहेर ना नायनो र' मेहेरथ' आरो कमेन्ट बारे कमेन्ट गिदिर गैया रे कमेन्ट बिदां आब'आ फैबाय नै हेल' फंबाय लाइक दान होनबाय थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय कि मास पासे आब' आयु कि मास पासे नेक्स्ट मिनिट ओंखारलां on थैंक यू सो मच गाइस लोग सारोना आपका लैंग्वेज कौन सा है होनदों सारोना का लैंग्वेज त्रिपुरा है त्रिपुरा बिदां आब' मा बुंखो वाइटि साबदान बिदां आब' अन वाइटि साबदान ने 4+1 2,445K आपका इतना बड़ा हो गया और आशा वो ऑन दोस्तों आप सभी को फाइ कलाम मेरा एलबी में फाइ कलाम बीटू हाय बीटू फाइ कलाम मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत है ऑन बिदां आबो लाइक नहीं किया तो लाइक करो दोस्तों कमेंट भी करो कमेंट करते रहो और थैंक यू मोनिशा डार्लिंग बोल रहे देखो वाइटी ने और B2 ने क्या बोला संजीत कैसे हुआ बोल रहा है मैं तो अभी ठीक हूँ और आप कैसे हैं बोलो और आप कहाँ से हैं बोलो और मोनिशा ने क्या बोला आशा मेरा साथ ज्वाइनिंग करो बोल रहे आशा और B2 ने क्या बोला लाइक कर दिया थैंक यू सो मच B2 लाइक देने के लिए और बिदां आब'आ बुंदों हाय B2 बोल रहा है हाय रे हाय ऑन ओमफ्राय मैं आसाम से हूँ मैं आसाम से आप कहाँ से हो भाई बोल रहा है मैं भी आसाम से हूँ मैं और वाइटिनि क्या बोला साल्टे बहा थांखो होनना बुंदों ओमफ्राय B2 क्या बोला हाय अल फ्रेंड बोल रहा है और सुमितनि क्या बोला जेबो बुजियाखै आं ब्र डेन्जारसो भाषायानो होनना बुंदों आरोना डेन्जारसो ने भाषायानो नांकाला होनना बुङो आरोना पाइकालाम होनना माने वेलकाम होननाय जायो आरोना पाइकालाम होननाया बेनिफ्राय अन बिदां आब' जइनिं मी बोल रहे देखो बिदां आब' मनीषा के साथ ज्वाइनिंग हो जाओ और
आशा ने जॉइनिंग जॉइनिंग बोल रहा है। आशा के साथ भी जॉइनिंग हो जाओ। और बिदाङा मा बुंखो आब'आ अके मनिषा होनना बुंदों। ओमफ्राय आसाया अनन होनना बुंदों। ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दोस्त कन कने कमेन्ट करो। सारुना कारुना और किधर चला गया अनलॉक सभी लोग और न्यू फ्रेंड जॉइनिंग मी जोंना ओमफ्राय नै सालथे माबाया मा बुंखो अनसुया दं सालथे 50-50 नागिरदों दे थांनोसै होनना दाना अके सालथे 50-50 दाना जोगिता हेलो हेलो जोगिता हाउ आर यू कैसे है मोस्ट वेलकम आपका स्वागत है ओमफ्राय जोगिता नार्जारि कमेन्ट कमेन्ट ओमफ्राय सुमित आगै हाय सुमित आगै नाव दोननाया आसाया आब' जोंना ओमफ्राय बिटुआ मा बुंखो मेरी ब्लू नहीं ब्लू है ना आपका ब्लू है ब्लू दे दिया है आंनिया सना नाम दाना साफा साफा फैथारदोंलै सालथे होनना दाना साफा साफा आरो साफा साफा फैबावगोनसो बारा गल'लाबायना ओमफ्राय साफा साफा फैदों होननानै सुमित ब्रादार ओमफ्राय आसाया अनन ओमफ्राय माबाया बिटुआ जॉइनिंग मी बिटू के साथ जॉइनिंग हो जाओ और आशा दीदी के साथ भी जॉइनिंग हो जाओ आशा आब' बाय बाय होनना बुंबाय आरोना नै ओमफ्राय अनन बेनिफ्राय ही बस हाय आशा बोल रहा देखो बिटू ने और बिदां साबधान बिदां आब' नोंखौ साबधान खालामबाय नै जोंना माबाया मनीषा दीदी ने बिदां को सावधान किया बिदां आप भी बेक कर दो किधर चला गया वाइटिया मा बुंखो बिटू आई लव यू मा बोल रहा है मा उपमा उपमा ने रहा ट्रेन में देखो क्या क्या बोल रहा है और जोंना अखाफोर बाजारा गुलु गुलु होनना मिनि फैलाबायलै गुलु गुलु ओमफ्राय अन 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 होनबाय र' नायनो वाव वाह कितना डांस करता है अन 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 ओमफ्राय जोंना हेलौ अनन ओमफ्राय ना मा बुंखो सुमिता हिन्जाव सासेसो नामा नों सन्जित ब्र' हिन्जाव रासिसो नामा नों सन्जित ब्र' नाम दाना मिथियालै आं ना रासिसो आरोना आंखौ ना रासिसो होनना बुङो ओमफ्राय बोरै हिन्जाव रासि जाहैखोथाय गोबाव हमनो हाला आङो आंथ' ना रासिसोमोन मानसिया ओमफ्राय बिथुआ हाय होनना बुंबाय ओमफ्राय अखाफोरासो हिन्जाव रासिलै बिराद बासथाबहैलाबायोना अखाफोरनाव माबा बायदि जों हाग्रायाव हाबबाथाय दालाय बै सिथाबग्रा हाग्राया बासथाबलाबायोना खर' मानि बेबायदि अखाफोरनाव बासथाबहैलाबायोथ' सिख्लाफोरा आंना रासिसो आसा आब' साफा खाराब खालामनो नामा होननानै दाना साखा फारा खालामदो आबै सनाया हेलौ हेलौ किकि मास पाइसे होनना बुंदों नै लोगोफोर वेलकाम वेलकाम आबै सना मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना वाइटिया मा बुंखो मनिषा साफा खाराब मा होनो मनिस मना मनिषा सिख्रि फाग्लिसो सालथे एसा नायो सिख्रि फाग्लि नामा ओमफ्राय साब खालामसिगोन आगै सुमित नाम दाना ओमफ्राय वाइटिया मा बुंखो आं अनुनाव दसे थांनि नाम दाना अके अके उनुआ बिराद मन' खालामनो नागिरनानै नै एलबिखौनो सानसे गाहाम होलाबायग्रा जाबाय बोला टाइम टेबोलानो गैला उनुना गोसोबानो होयो गोसोबानो होखायो जोमाव सासे ओमफ्राय एलबिखौनो एलबि होखायो आयु आंहा दिनै मालायफोरनि एलबिआव गिदिंनानै 1.5 GB नेट पेक जोबदों आरोना दहायनो 12थायावनो 1.5 GB नेट पेक जोबदों ओमफ्राय अन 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 माबोरै खबर सबर नाम दाना जोंना आबै सनाया खबर सबराथ' बारा एसेबां मोजां नङा ओमफ्राय नों कमेन्ट खालामबाय थायोब्ला नों लाइक खालामना होयोब्ला
नों शेयार खालामलाबायनानै सापर्ट होयोब्ला खबरा मोजां जागोन आरोना आंना। ओमफ्राय अन मनिसा फुल वास साबधान लाइक दान दं। मनिसा नोंखौ माबा बिदांने साब क्या है और आसाया मा बुंखो आबै सना जयनिं जादो आगै आंजोंबो होनना बुंदों। ओं ब्लु होगोन दे ब्लु होगोन टेनसन खालामनाङा। बेनिफ्राय अन ओमफ्राय जोंना नै माबाया मा होनखो मनिसाया आसा दिदि मेने साब दान कर लिया होनदों। आसा नोंखौ नै मनिसाया साफा खालामखांबायनो। बेनिफ्राय गुलु गुलु होनदों आरोना अखाफोरा नै अखाफोरा बिराद सालुलै गुलु गुलु। ओमफ्राय बबिता फायखालाम बबिता हिन्दी को ना सनजित होनदों फायखालाम बबिता फायखालाम। बेनिफ्राय आसाया मा होनखो हिन्जाव बायदि खोनादों आगै नोंनि भइसखौ होनदों। हिन्जाव बायदि खोनादों ने? आं एसे भइसखौ बानायदेरदों माने दिनै आरोना। सिख्लाफोरा माने सेंग्राफोरा एसे सिख्लाफोरनि माथो खोनानायनि भइसखौ एसे दाजाबदेरना होदोंमोन आङो। सार्जारिसो खालामहैनोसै आंनि भइसखौ होननाय बायदि आरोना। बेनिफ्राय हा बिदां मे बि कर दिया होनना बुंदों आरोना। अन थेंक इउ स' माच गाइस लग सभी लोग को मस्ट वेलकाम। ओमफ्राय जोंना गुलु गुलु मास्टार ना मिनिबायलै। ओमफ्राय गुलु गुलु मास्टारनि बिफाया ओमफ्राय सोर अखाफोर। बेनिफ्राय सालथेना हाबा जानायखौबो हगारा माथो आइ लाभ इउ ल' होनोनो। देनजारलै आंखौसो होनखोना सोरखौ होनखो आं आगारोलै बाबबारे। आसा बड' खालाम आं आंखौबो लोगो आसा आब' नै आबै सनाखौबो लोगो खालामदो। ओमफ्राय जयनिं प्लिज होनना बुंदों। आबै सना नै आसाजों जयनिं जा। आसाना मन' चेनेल ना 1K नायना। ओमफ्राय बबिताया बुंबाय बर' सीखना है आपको बड' सीखना है आपको बड' सीखना है तो आसाम में आना पड़ेगा। और अन थेंक यू आसा ओके नाम आरोना। मनीषा ने क्या बोला अभी सोना मेरी साथ ज्वाइनिंग करो बोल रहा है। आशा ने हे भगवान क्या हो गया होनना बुंनानै खाफाल बुनानै मेगन देरल' नाबाय। साया ब्रह्म माबा गल'ल'सो नायफैबाय लाइक साइक होनफैयालासिनो लाइक साइक होनना बुंफैनांगौब्रा। ओमफ्राय महन्त लाइक डान ब्र' नाम दाना ओके थेंक यू सो मच। B2 ने क्या बोला आशा बसुमतारी मैं सबको ज्वाइनिंग किया वीडियो देख कर लाइक कमेंट दिया और सभी दोस्तों B2 को भी बैक सपोर्ट रिटर्न कमेंट बैक कर दो सब कर दो। और ब्लू डेडो बोल रहा है ब्लू है ना डेडिया। और भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन होनदों। आसाखौ भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोन गासिबो रायजो राजा नोंथांमोन सभी दोस्त आशा दीदी को वीडियो देख के कमेंट करके रखो। आशा दीदी ने आप सभी को बैक रिटर्न कमेंट सपोर्ट सब कर देगा। साया ब्रह्म जॉइनिंग मी बोल रहा है। साया ब्रह्म बहुत थांखो बहुत गोमाखो। थैंक यू ऑल फ्रेंड बोल रहा है आशा ने। और बबीता ने क्या बोला हेलो B2 बोल रहा है आशा ने। ऑन दे कमेन्ट आंनि पुला माया आइडि हर सार नाम दाना आइडि गैयालै आंनाव। अखाफोर आंनिखौ 60 खालामहरलाय आइडि 60 खालामहरदोब्रा। नोंनि भिडिअखौ 1K खालामहरगोन आङो सर्ट भिडिअखौ नायफ्लेनो आंनिखौ 1K खालामहरबा। ओमफ्राय कमेंट प्लीज। हाँ दोस्तों कमेंट किधर चला गया किधर भाग गया कमेंट करो दोस्तों। ये धर्म कैसा होगा रे आप लोग के साथ कमेंट करो कमेंट। बबीता ने क्या बोला मैदा साखा खा मतलब खाना खाए है संजीत। ओ मैदा साखा खा मतलब मैदा साखा खा। इतना हार्ड
मैदा साखा खा मतलब खाना खाया है संजीत ओके मैदा साखा खा बेनिफ्राय सबिता ने अनन ओके सबिता उलारि अनन थेंक इउ सो माच अन रेन नेकलेस सबि दोस्त अखाफोर आगै भिडिअ नायबाय दे नानै अखाफोर आसाया आब' नोंनि भिडिअ नायबायनो आसा आब' साब खालामना होलाय होनना बुंदों अके आब' आसा होनना बुंदों आरोना अखाफोर गुलु गुलु गैया नामा दिनै अखाफोर नामालाय गुलु गुलु रास फुजा दुर्गा फुजायावसो गुलु गुलु जायोनो हेलौ दस्त गुलु गुलु बेनिफ्राय आशा दीदी मैंने सावधान कर दिया मुझे भी कर दो प्लीज बोल रहा है आशा दीदी ने बोला कि सभी को बाद में मतलब थोड़ी देर के बाद में वीडियो वॉच करके कमेंट और सब करेगा बोल रहा है इसीलिए थोड़ा वेट करो सभी को मिल जाएगा और हम लोग का महंत ने क्या बोला आशा अब लोग जादो दे नामदार ना महंत ब्रादार आसाना आसाखौ नोंसो हरग्रोनांगोन आसाना माने एसे बुरजाना चेनेला मनखे नालाय बेनिफ्राय जोंना नै बि बर'आ हेलौ हेलौ फैदों आरोना आं दहायो बि बर'नि मोसानायखौ नायदोंमोन एकदमबारे माबा खानस्रिया दालाय मा होनो बोरियाव ओंखारनानै हाबनो रोंफैनालासिनो बाब्रालाबायना बेबायदि बाब्रालाबायखायो सर्ट भिडिअ मोसानाया जा नायनानै हारसिंनो मिनिलाबाय थांदों ओमफ्राय सनजित आगै आइडि हरदो होनना दाना आयौ आब' आइडियानो गैयालै आंनाव आइडि बानायनो मोनथाराखै ओमफ्राय साना ओके ओके बोल रहे हम लोग का मनीषा ने और सविता ने बोला थैंक यू टू बोल संजीत बोल रहे थैंक यू टू यू बोल ओके थैंक यू बोल दिया थैंक यू बोल दिया और बोल और सिखाओ नवनीता नवीनीता हेलो हेलो हाय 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 और फाग्ला गथ' गायले आं गायु आं गथ'सा होमबा महंत बरो जॉइनिंग मी बोल रहे देखो मनीषा के साथ महंत बरो जॉइनिंग हो जाओ और नवनीता मादों संजीत आप मेरा एलबी में आई थी ना हाँ हाँ मैं आपका एलबी में गया था और हर नाम्बार नाम दारना हर नाम्बार होनदों ए नाम्बार हरनांगौ नामा आंनि मबाइल नाम्बार आं बेनिफ्राय बी बर'आ ओमफ्राय जॉइनिं मी बोल रहे बी बर' मनीषा के साथ जॉइनिं हो जाओ ओमफ्राय बी बर' ब्लु ने नै हरबाय आङो नै गाइस लोगोफोर जों आबैनि न'आव थांदोंमोन लेलायलै बी बर'निया बी टू लं वीडियो माने लॉन्ग फुल वीडियो वॉच करके सावधान किया बोल रहा है बी टू आपको बिदांग आबो ने फुल वीडियो वॉच करके सावधान करके अभी आया है और मोनिशा ने क्या बोला हेलो नवनीता जॉइनिंग मी बोल रहा है नवनीता जॉइनिंग हो जाओ बोरो नाम दारना ब्लु बायथ' नोंनो नै ब्लु बाय ओमफ्राय अन दं दखानाव फैदों आं गिलु गिलु दखानाव माबा लांफैदों नोङो गिलु गिलु दा मोनानि नामा ओमफ्राय अन बिदाङाबो नवनीताया मा बुंखो मनीषा टीमी जॉइनिंग हुआ बैग वाला मोनिशा जी देखो नवनीता ने आपके साथ ज्वाइनिंग हो गया बोल रहा है बीटू ने क्या बोला मोनिशा जमा था मी आपको वीडियो देख कर कमेंट कर दिया ओके नहीं मोनिशा जी आपको बीटू ने सब क्या है कमेंट भी दिया है वीडियो वॉच करके और बिदाङाबो अनन बिदाङाबो मा ओंख्रि जानायमोन बीटू क्या क्या सब्जी खाया था बोलो और साया ब्रह्म ओइ आं थांबाय दै सनजित गयारि होनदों ओके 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 थैंक यू सो मच फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय बबिता ने क्या बोला साइली आपको कैसे लगता है संजीत साइली आपको कैसे लगता है हाँ दूसरा का मतलब क्या बोलेगा अच्छा है मतलब सभी लोग अच्छा है मेरे हिसाब से सभी लोग अच्छा है और बीटू अनन किधर गया साइली अभी तक नहीं आया है और अनन अनिफ्राय महंत मनीषा ओके और महंत बोला है नवनीता प्लीज ज्वाइनिंग कर दो बोल रहा है अनन बबीता वनिता ज्वाइनिंग मी ओके मोनिशा आपको ना बी बोरो ने सब क्या है कमेंट भी दिया बोल रहा है प्लीज बैक कर दो बोल रहा है और
बबीता बोलो क्या सब्जी खा के आया है। और बीटू आज दाल एक पापड़ खाया है। ओके इतना अच्छा अच्छा अच्छा। और बीटू जॉइनिंग मी बोल रहा है देखो बी बर' ने और बिदां आब' ने अन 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 होनदों। गोदान गोदान लोगोफोर फैबाथाय मानसिफोरा एकदमबारे फैयो आरोना जेब्ला लोगो गैला रावजोंबो जइन जानो गोनां गैला आइडि हरनो गैया अब्ला मानसिफोरा फैनो नागिरा। ओमफ्राय गुड अके बी बर' ब्लग मे जइनिं करेगा बोल रहा है। आइडे दोस्तों कमेंट करो। थैंक यू मनीषा जी बोल रहा है बिदां ने। बबीता बबीता आब' साब बानाय बानाय आं बेग हरफिनगोन। बबीता आपको महंत ने क्या साफ करने के लिए बोला है और महंत ने आपको बैग देगा बोल रहा है। आपको पहले साफ करने के लिए बोल रहा है। कमेंट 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 गाइस। वाइटि आं दसे फैफिनबाय नावदाना। अके अके वाइटि ब्रादार बहा गिदिंहैदोंमोन बिदाङा मा आंखो बिटु प्लिज जइनिं होनदों। अन ओमफ्राय वाइटि ब्रादार मा खालामदों दायो ओमफ्राय बिटु जइनिं मी बेनिफ्राय मनीषा ने क्या बोला बी बर' साबधान कर दिया बोल रहा है। आशा बुआ ऑन जो पर्सन जाएगा ना बोल के जाओ नहीं तो मतलब जो पर्सन जाएगा ना ब्लू देके जाओ मतलब बोल के जाओ मैं ब्लू लेग रखेगा। बेनिफ्राय बाजाराव थांदोंमोन ब्र'नो अके बाजाराव ने महन्त अके बबिता नामदों अनन अखाफोरा अनन अखाफोर ब्रादार लाखांबाय नामा दखानाव। ओमफ्राय आंनि सना मा ओंख्रि जानायमोन होनदों नै आंनि सना मा ओंख्रि जानायमोननो आसाबाव सोंदों। बोरो सनजित आइडिया हर होनदों। आइडि गैयालै आब' आइडि बानायाखै होनबाय दा दाख्लै नोंनो हरजोबखाबाय आङो। आइडि बानायाखै आइडि बानायबा हरगोन आङो। माबा आइडि बानायनो थाखाय आंनो सिम गोदान नांगौ सिम गैयाना बोरै बानायनो मबाइलालाय दंमोन नै सिम गैया जाला आइडि बानाय जाला मोननै मोनथामल' आइडि जाना थाबाय। ओमफ्राय आगै सनजित आइडि नामदों आरोना अन ओमफ्राय आइडि बर' नाबो मन' जानायसो नामदों आरोना मन' जानाय अखाफोरनाबो मन' जानाय बेखौनो ब्लु होआखै आङो अखाफोरनो मन' जानायखायनो। ओमफ्राय मनीषा ने क्या बोला महंत जॉइनिंग मी बोल रहा है और बिदांने अन कविता ने बोला संजीत हिंदी बोलना क्या क्या बोल रहा है मोरा बोल रहा है। आपने मोरा बाइक खालाम बेनिफ्राय आं सिख्ला जॉइनिं मी आं सिख्ला जॉइनिंग मी बोल रहा है किधर गया सिख्ला। और इसके बाद आंनि सना लोगोफोर साब बी बोरो के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ बोल रहा है। और वाइटी का बोल रहा है दाल पल कपि भाजा बोल रहा है। और आशा ने क्या बोला आं थांनोसै दे आगै नावदाना अके अके आब' थेंक इउ स' माच आंनि एलबेआव फैनानै दसे सम थाफैनानै साफा खालामनो थाखाय। ओमफ्राय बी बर' आब' गाबदों बी बर' आब' मत रो आप इतना मतलब दिन में कम से कम 1500 फेस में मेकअप करता है और रोएगा ना पूरा मेकअप आपका गिर जाएगा बर्बाद हो जाएगा इसलिए रोना धोना मत करो। नो आप हिंदी में बता हिंदी में बोल रहा है। और और वाइटी ने क्या बोला सोर लोगोखौ बी बर' सनानो और बिदां ने अन बी बर' ने रो रहा है क्यों रो रहा है बी बर' नोंनि लोगो थाफाग्राफोरखौ नामदाना ओ मेरा सामने अभी कोई भी एक भी फ्रेंड नहीं है बी बर' मेरा पास फ्रेंड आएगा तो मैं आपको जरूर दे देगा ओके। गीतिका को भी ऐसा है मेरा फ्रेंड ने इसको मिला है। और इसके बाद बिदां ने क्या बोला फैथ'बाय फंबाय बोल रहा है ओके ओके
बिदांगाबो थैंक यू सो मच मेरा एलबी के मुझे सपोर्ट करने के लिए। ओके ओके थैंक यू सो मच। बी बोरो ने हा हा बोल के बी बोरो ने पूरा रो रहा है। और दोस्तों कौन कौन है प्लीज कमेंट करो। संजीत बोल के गुस्सा हो गया। बी बोरो ने संजीत बोल के मुझे इतना प्यारा दे रहा है। संजीत आप बहुत अच्छा लड़का है बोल के बी बोरो ने मुझे ऐसा बोल रहा है। और निदान रामसियारि मैया लोगो मोनदोंना निदान ब्रादार आं नोंखौ मैया दाख्लैमोन। ओमफ्राय हेलौ आदा माबोरै खौराङा नन्ना ब्रदर मेरा तो हाल अभी ठीक है। और बोलो आप कैसे हैं। और मेरा एलबी में आपका मोस्ट वेलकम आपका स्वागत है। आपका मेरा एलबी में बरायना लाग्रोबाय नोंथांखौ आंनि जौस्राङाव। बेनिफ्राय दा कमेन्ट खालामदो दे ब्रादार लाइक साइक खालामना होदो सापर्ट खालामदो। ओमफ्राय बी बोरो ने हेलो सपोर्ट करो गाइस बोल रहे देखो। न्यू फ्रेंड्स सभी लोग बी बोरो के साथ फ्रेंड हो जाओ। और बी बोरो ने क्या बोला जारलासो बोल के हंस रहा है। और बी टू ने क्या बोला बी बोरो ब्लॉग ज्वाइनिंग कर दिया वीडियो देख कर लाइक कमेंट दे दिया सभी को। बी बोरो देखो आपको बी टू ने सब कुछ कर दिया लाइक भी दिया कमेंट भी कर दिया सब भी किया। और आपको क्या चाहिए बोलो बी बोरो आप भी इसलिए रिटर्न करो। और रामसियारि ब्रादारा मा बुंगो 22 लाइक दान थेंक यू सो माच ब्रादार लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय ब्रादार मा खालामदों बहा दङ अबेबा थायो नामा ब्रादार। ओमफ्राय बी बोरो ने क्या बोला बी टू मोनो थैंक यू बोल रहा है वेलकम बोल रहा है। और कमेंट बी बोरो। और अखाफोर ने क्या बोला गुलु गुलु मा ओंख्रि जायामोन होनदों हम लोग का सब्जी ना आलू मटर बीट और आलू मटर बीट मटर और क्या था भाजीमन बंदा गोभी और भाजी था और बाइगन। इसके बाद बी बोरो ने क्या बोला जों खावबा बर'आ संजित जों खावबाय बर'आ बिराद अनबाय होनबा आंखौ नोङो जों बर'आ। देखो बी बोरो ने क्या बोला संजीत आप इतना अच्छा लड़का बोल रहा है मुझे थैंक यू सो मच ऐसा बोलने के लिए। और मुनिषा ने क्या बोला निदान ज्वाइनिंग में बोल रहा है निदान ने मोनिशा के साथ ज्वाइनिंग हो जाओ। ओए ओके दोस्तों कमेंट करते रहो मैं एक पॉप खाएगा मैं अभी। हेलो बाप बारस'ला बेनिफ्राय बी बोरो ने क्या बोला अच्छा नीति हाँ बंदा लड़का है क्या। कमेंट दोस्तों कमेंट।
हेलो दोस्तों हेलो वेलकम ओमफ्राय गर्लफ्रेंड नहीं मेरा नाउदारना आं बारस'बाय दे दोस्तों मैं कमेंट को पूरा शॉर्टकट से अभी पारोगे अभी बोलो ऑन इनिफ्राय र' दे 1 मिनट दो आप लोग को कमेंट गाइस संजित गोयारी आं कमेंट बारबाय दे लोगोफोर बंदना बोल रहा है मोस्ट वेलकम बंदना जी आपको स्वागत है मोस्ट वेलकम बंदना जी और कौन आया था पूरा कमेंट करो मैं मतलब चाय पिया था इसलिए थोड़ा कमेंट ये हो गया शॉर्ट हो गया मतलब चाय पिया था इसलिए थोड़ा कमेंट ये हो गया शॉर्ट हो गया थैंक यू सभी को और राधे राधे बोल रहा है ओके राधे राधे सभी को राधा रानी की कृपा हो जाए राधे राधे आं खारदों दान्दा ओके मानसिफ्रा खारखो जालाखो लाइटन बिन्दिया ओमफ्राय साल्टे एस बर' दंखायो जोंहा नामदारना ओके अन'नन आनिफ्राय नामदों ओमफ्राय अखाब्रा माखो थ' बि बर' जोंखौ नुखाना खारसै नामा आंखो लाखाना खारसै नामा आंखो खारदो मा बाहार नामदों नै वाइटिया माबार खारनांसिगौनो बेनिफ्राय बंदना joining me बोल रहे देखो मोनिशा के साथ बंदना but on भाई जना कोई मुझे भी बताओ बोल रहे सुमित को भी कोई बताओ सुमित जी रो रहा है सुमित जी के साथ भी फ्रेंड हो जाओ दोस्तों बंदना ओके बोल रहा है और बिबरो ने बोला बरो खारबाय थाखो बन्द सा नामा आंखो लासै फरायखो आंनि सना बिबर' आब' आंनो फैसा गैखाया ब्लु होआनो आरोना फैसा गैखाया ना ब्लु होआ ओमफ्राय सालथे 50-50 ना नामदों आरोना आंलै सालथे 50-50 जाखानांगोन ओमफ्राय नेट स्लो है वीडियो बाद में वॉच करेगा बोल रहा है नेट स्लो न वीडियो बाद में वॉच करेगा बोल रहा है लाइक डाउन करके रखो कमेंट करके रखो सभी लोग बाद में भिंडिया ने बंदना ने आप सभी को बैक कर देगा और निदान मा बुंखो अनन निदान ब्रादार नों बहा निमलाय ब्रादार ओमफ्राय खोन्थाहरदो मोनिशा जॉइनिंग जी मोनिशा आपको जॉइनिंग कर दिया देखो बंदना ने और बंदना अनन वाइटि ने मा बुंखो आं बिदिखौ बे हिनजावफोरखौल' होयो मानोबा रायहरनांगोन रायहरनांगोन रामसियार नोंनो ब्लु होबाय आङो वाइटि ग्लु ग्लुमलु ओमफ्राय एस सालथे बिबर'खौ 50-50 आं बिखौनो बे हिनजावफोरनो होयो होनना रायहरनांगोन बोरै जानो सोरजों ग्लुमलु सालथे जों जागोन दे नांदों आरोना अन ओके ओमफ्राय सुमित ब्र सोरखौ 50-50 खालामनांगौ वाइटि नोंसोरलाय आग्लाफोर बिदि जायो माबानि बायदि आं मारदों नोंसोरलाय हाग्रामानि बायदिमोनलाय मय मेकुरि जुदि हेमन्त बिश्व शर्माया बान्दर होननाया इसे आं मारदों नोंसोरो नेमकि गुन्दा होननायाब्रा हेमन्त नेमकि गुन्दा होनलायलायनाया इसे आं मारदों नोंसोरो बेनिफ्राय अखाफोरा आंनि सना ग्लुआ सेंग्राफोरजों ब्लु होआ सिख्लाफोरनो लियाबाबो माने बुङाबाबो बियाबाबो आरोना होयो ग्लुआ आरोना खाट्राने ग्लुआ डिउटियावसो दं आं अके ब्रादार नार्जारि रामसियारि ब्रादार डिउटियाव दङ थेंक इउ स' माच ओमफ्राय ब्रादारा बहानि मोनदोंमोन ब्रादार आं खोनायासै दे दहायो नों बुंदोंबा आं माने
साहा लोंनानै लेट जाबोबाय आरो ना कमेन्ट फरायनाया। ओमफ्राय हम लोग का मनीषा ने क्या बोला, सुमित मैं साफ दान कर दिया तुम भी कर दो बोल रहा है। सुमित ब्रदर देखो आपने मोनिशा जी ने आपको साफ किया है और बैक कर दो। और इसके बाद वाईटी ने क्या बोला, आं ग्लू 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 खा नंदरना ओके। लुच्चाजों बारनासो जागोनलै नोङो वाईटी, लुच्चाजों बारनासो जागोन नोङो। ओमफ्राय कमेन्ट इसके बाद क्या बोला, आं ओंखारनोसै ब्र बाय बाय ओके ओके वाईटी ब्रादार थेंक इउ सो माच। ओमफ्राय जोंना जोमाव माबा अखाफोरा खारबाय नामाब्रा। ओमफ्राय मा होनना बुंदों, वंदना दीदी मैंने भी कर दिया। वंदना दीदी आपको मोनिशा ने भी साफ कर दिया है, सब्सक्राइब कर दिया। और सुमिता मा बुंखो, आं मिनिनि नङा मिहिगुन्दासो गोयारि ब्र। मिहिगुन्दासो ने अके अके खम जारलालै नोंसोरजों सयथिबो। ओमफ्राय रामसियारि ब्रादारा मा बुंखो, मनीषा जी बैक साब माय चैनल। मोनिशा जी निदान को बैक कर दो। और इसके बाद सुमित ने क्या बोला, मोनिशा ओके बोल रहा है। बिदाना निदाना बा बुंखो, मा ओंख्रि जाया होनना बुंदों आरोना। ओंख्रियाथ' ब्र जोंना आलु बिदुर ओमफ्राय मटर सयाबिन मुला गोरान लाब्रामोन आरोना, माने लाब्रा माने फाजा मडेल आरोना। ओमफ्राय माबा बान्दा कबि फाजामोन, ओमफ्राय बायगन सावनाय बाथोनमोन आरोना ब्रादार। ओमफ्राय नोंना ब्रादार मा ओंख्रि जानायमोन, गुलु गुलु खाराखै होनदों आरोना अके। अखाफोर ब्रादार देब्रा अखाफोर ब्रादार दसथासो आइजो हरदो। मा एसे लुबैयाब्रा गावालाय गुलु गुलु अन थेंक इउ सो माच अन थाबाय थानो थाखाय अखाफोर ब्रादार। ओमफ्राय अखाफोर ब्रादार नोंना एलबिया खैथायाव, निदान में कर दिया। निदान जी आपको मोनिशा ने साफ दान किया है ऑन। और दोस्तों कौन है प्लीज कमेंट करो। और कौन है प्लीज कमेंट करो। अन निदान रामसियारि अन थेंक इउ सो माच ब्रादार। नों बहा थायो होनदोंमोनलाय ब्रादार, नोंना बेसेबां जाखो? आं माथो मा जादों माथो बा नोंनिखौ माबानाय जायाखै माथो ब्रादार। आङो माबाबाय दे आङो नोंनिखौ नै। माका ले गोबर से अन थेंक इउ सब दोस्त अन थाबाय थानो थाखाय। बेनिफ्राय होन 6 आवसो होयो आं दाना फै दै सार 30 मिनिटसो थाना हो सापर्ट हो मन खालामनोसै आंबो नावदारा। अके अखाफोर ब्रादार नोंना बेसे गोबाव जाखो चेनेला? अखाफोर ब्रादारनिखौ नायनाय दे आङो र' दे। बेथ' नङालै बेथ' साबखा आंजों। अखाफोर ब्रादार नोंना बेसेबां इयार्स बोसोरसे जायाखैदांलै ने, नोंना बेसेबां जाखो चेनेला? गासिबो खारजोब्बाय नामा? कौन सा लगे अरे नहीं बोके वाईटी निखौ ब्लु लाफिननांसिगोन लाखानोसै। सुमित ब्रादार थांबाय नामा? सुमित ब्रादार
सुमित ब्रादार आं ब्लु लाफिनसै दे थांबाय जानो हागौ लानोसै आङो अखाफोरनिखौ लाथ'बाय आङो दा नांगौबा होफिनगोन आङो बान्दोनायाबो थांबाय माथो बान्दोनानिखौ लाफिनबाय आङो ओमफ्राय बि बर'निखौ लाबाय आङो बेनिफ्राय वाइटिखौ लाबाय इउर'खौ लाबाय बेनिफ्राय बिटुनिखौबो लाबाय थांला थालांबायनो आरोना नै अन अखाफोर ब्लग सार्च खालामना नाय सार आरोना अन अखाफोर ब्लग ने नायनो नायमार नांनो नायदे अखाफोर ब्लग थांबाय एबार थांबाय वाव 2023 आगष्ट माबा जाबाय आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च 8 नोंना 22 आंना 9 माथो जों अखाफोरा जों हेरफेरसो होमबाबो अखाफोरनि आंजों मोनसे माबायावनो आरोना मोनसे मासावनो नाथाय समासो हेरफेर आरोना ओमफ्राय आं माने नै बि बर'आ दा एल बि हैलाबायबाय दा थांनानै खोन्थालाङा मोनलाङानो फाग्लि गोजासो अखाफोर ब्रादार आं माने माबायाव अरुणाचलाव मास मोनथाम ना मा थाहैदोंलै आंना चेनेला बुरा डाउन जाजोबबाय मिथिबाय मास मोनथाम हमना ला आंनाव 100सो भिउ 100सो WT जाबायमोन आरोना बे 100सो WT होनो जिर' जाना थादों मिथिबाय आंना मास मोनथामाव लस आरोना 100सो लस जाखादों आरो आंना माबायाव अरुणाचलाव थांना थाहैनायाव नेट नाङा मा नाङा बेनो आंना साबफोराबो खमाय जोबना थादों आरोना ओमफ्राय हम लोग का मनीषा ने क्या बोला आं शिखा मेरी साथ कोई ज्वाइनिंग किया क्या मतलब नहीं मैंने मनीषा के साथ कौन कौन ज्वाइनिंग हुआ बोलो और ओंखारथ'नोसै आं आदा अके ब्रादार थेंक इउ सो माच आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ब्रादार बाय बाय अके थेंक इउ सो माच ओमफ्राय अखाफ्रा मा होनखो 6 मान्थ जाबाय भिडिअ हगारनाया जिमेला एसे गोबाव जादों सारनाव अके माबा जेबो नङा दे नोंना माबानोलै मा होनना बुंगोन 1 इयार्स बारबाथाय जेनेबा काट खालामो नालाय इनि काट खालामनायखौ नोंथांमोना मिथिखायो माबायदि काट खालामो जेनेबा हमना ला दा जानुवारिनिफ्राय जानुवारिसिम आरोना मास मोनसे बोसोरसे ओमफ्राय जुदि नोङो बै जानुवारियाव जुदि नोंनिया बेसेबां WT मोनो बै नैबे जानुवारिखौ दानलायसिगोनलायब्रा बेनिखौ दाननानै बै जानुवारिखौसो एड खालामसिगोन बिदि आरोना मास मोनसे जाबाथाय हमना ला मास मोनसे जाबायना मास मोनसे हमना ला बोसोरसेयाव माबा मा होनना बुंगोन नों मिथिखायोलै आं एसेबां बुंनो गोनांथि गैया अन सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो बाय खालाम ओमफ्राय क्या बोला माने सार मन' खालामबा हाबाय आं 3K जाबाय दाखालिनो बेनिफ्राय सानथाम सानब्रै थानानैनो नाय आंना दा नोंना अखाफोरना जाखाबाय अखाफोरकाथ' हो गया है टेंशन नहीं है आपका तो हो गया और मनीषा ने क्या बोला संजीत में बबीता की जा रहा हूँ ओके बबीता इतना जल्दी लाइव दिया ना मुझे मालूम ही नहीं है थैंक यू ओके और थैंक यू सो मच मुझे बता के जाने के लिए थैंक यू सो मच बेनिफ्राय अखाफोरा मा बुंखो जोंना 3K आवनो हाफ मन' जायो सारदों 3K आव मन' जायो माने 3K जाबाथाय नोंहा जेनेबा माबाया
WT खमाया आरोना 3K जायाबाथ' बुहुद खमायबाय थायोलै 4K आवसो खालामगोन आं सारनो 4K आवसो जाखायोबा 3K बा जेनेबा WT खमाया आरोना ओमफ्राय जि हमना ला नोङो मा होनना बुंगोन हमना ला 12 मासाव जुदि नोङो 4K WT खालामनो हायासै अब्लाथाय हमना ला नों 12 मास जाखाबाय हमना ला नों 12 मास जानायनि उनाव हमना ला नों आरो मास मोनसे 13 मास जाबाय अब्ला 13 मास जायोब्ला बै मास मोनसेखौ दाननानै ग्रोबनो 12 आरोना ओंखायनो 365ल' आरोना जुदि नोंना होमब्ला 13 मास जायोबाथाय हमना ला नोंना 13 मास जाबाय जानुवारि हमना ला नोंनि बै जानुवारिनि WT खौ दाननानै नों बे बेसेबां WT मोनो बेखौसो एड खालामनाय जायो आरोना ओंखायनो मानसिफोरा 365 होननानै लिरो आरोना माबायाव जोंनि माबायाव आरोना दैथुन सारना मन' जाबाय मैया खालामदों दैथुन सारा नामदाना अके दैथुन सारना मन' जामारबाय होमबा मालाय लाइभ होयो लाइभ माबा नाइट होयोना बिसोरो जोंना नै दाबो माबायानो थाङाखैना जाबाय सारनो अके जाबाय ने जोंना नै थाङाखैना आंना फाग्लासो दासो माबा थांना दङ नै 52 आरो 150 जन नांबावगौ आंनो साबानो 150 नांबावगौ आरो बाखियाथ' आयु माय ओमफ्राय अखाबो ब्र' डिउटियाव दं होननाया बेलेग सालमारदों डिउटियाव दंना थगायखायो दहाय सोरखौ थगायनायमोनलाय आंनाबो कामिं सन जाना दं सार एसे नेबाव नांगौ उनाव दाना अके मिथिखादों आङो अखाफोर ब्रादार नोंसोरो नाइट एलबि होयो नाब्रा जागोन गासैबो जाजोबगोन कन्ट्रल आंनाबो औ सार नामदारना जागोन कन्ट्रल ओरैनो खनसे एलबियाव बेसेबांसो मोनोब्रा नों WT खमसे खम मोनसे एलबियाव 100सो मोनोना नोङो बबिथाया अन फैबाय माथो बन्द' खालामनोसै ना ब्रा मानसियानो गैला माथो मा होनना बुंखो आब' उपानि आब' सोदोमस्रि दैथुन सार आब' उपानि लिबियन सार साबा होयो जोंनाव दाना अके थिगानो होनांगौ ओमफ्राय गोरिबालाय सोर दङ गोरिबा सोर दङ गोरिबाबो 100+ जायो माब्लाबा नांदोंना 100+ थिगानो गुड गोरिबा सोर होयो गोरिबा बिसोरनि ग्रुपआ खारखुमा लायो सोर होनदों बिसोरनि ग्रुपआ खारखुमा लायो ने गोरिबाबो आंखौ लेंदोंमोन लेंनायालाय खारखुमा लायोना मा जानो आं हले अखाफोर आं गोसोब्ला आंनाव अलरेडि
आं गोसोब्ला जोंहा जेनेबा सिस्टारनि मोनसे मबाइल जोंहा मादार मोनसे मबाइल मोननै जाखाबाय ओमफ्राय फंबायनि मोनसे मबाइल मोनथाम जाखाबाय आं मोनथाम गोसोबा होनानै लानो हायो आरो ना आङो ओमफ्राय आरो आं सानैसो लोगोखौ मेनेज खालामनो हायो आं गंबा मबाइल अलरेडि आंनाव गंबा मबाइल जाना दं आरो ना आंनि आखायाव आं गोसोबा लाइभ होनो हायो आरो ना बाट आङो माने मानसियानो बारा एसां गुरुथ' गैयि बायदि जाले अनन साब्रै फैलायबाय माथो ओमफ्राय भाइरेलसो नामा साब्रैयालाय भाइरेल सिसि केमेरा कमेन्ट खालामदो लोगोफोर माबा मा होनना बुंगोन आब' बाने आंनिफ्राय रिटर्न ओमफ्राय लोगोआनो साबा हान्ड्रेड प्लास जायोना ओमफ्राय बिसिनि ग्रुपआ खारग'लायो ओमफ्राय साबा ग्रुप दं 1 आवार्स टु 3 आवार्सल' जायो बिसोरना बिनि उनाव 3 आरो 2ल' जाना थायो बिदिनोथ' जाहैबाय मा बुंनो खम खस्थ' खालामनाय दं बिसोरो आलायारन मा होनना बुंखो जोंना जै एल बि आव माने गैला जै आइडियाव हाबबायना ओंखारनाय मिथिखाया आरोना अके नोंसिना खैथा ओमफ्राय हरनि 9ता ना मानो फैयो नोंसोरो आंबो होगोन र' आंनो रावखौबो ग्रुप स्रुप नाङा आंना साबा दंखायो ब्रादार रावखौबो नाङा आंना साबा दंखायो मबाइलखौ आंनि खाथियाव लागोन लागायनानै उन्दुलांगोन साबा दंखायो आंना ब्रादार 6 जन जाफैबाय मा होनो अखाफोर ब्रादार आं दोननोसैलै एलबिखौ ना मा होनना बुङो रावबो कमेन्टबो खालामला जिखुनु 6 जन खोन्थाबाय थादोंमोन नेट पेकआबो 50% जोब्बाय नेट पेक सोना लाफिनसै आङो 9 सारनिफ्राय सार नांदा अके अके सार थिगानो राधे राधे अखाफोर ब्रादार थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दे कंग्रेसुलेसन थाबैनो एडभान्स कंग्रेसुलेसनसखा थाबैनो बे मासआ बेसेबां दिन थांखो हमनानै ला बे मासआ 18 थांबाय 18 आरो हमना ला 18 बा 12 दिन दंबावो 12 दिननि गेजेरावनो मन' जानांगौ आरोना मन' जाथों ओमफ्राय थेंक इउ स' माच सोर फैलायखो जोंना
मोसाहारि आब' फैबाय, सनजित गयारि फंबाय फैनाय दं आंनि बेयाव फैनाय दं आं नोंनि एलबो फैनाय अके आंनि एबा बहुद धामाका जानानै थांखांबाय, धामाका जोबखांबाय ओमफ्राय नेट जोबना होबाय आरोना नेटपेकआ आं दहाय बिराद मानसिनि एलबआव थांदोंमोन, आंनि एलबआव फैयासैनो मानसिफोरा रागा जानानै नेटपेकआबो जोब्बाय आरोना। ओमफ्राय खबरफोरा मा होनखो सनजित सार नोंना हारसिं 415 मबाइल जायोब्ला गोसो बायदि होनो हायो 9ता हरनिफ्राय एलबि दोननानै हायो ब्र' आइनि मोनसे आब'नि मोनसे फंबायनि मोनसे मोनथामखा। ओमफ्राय आंनि माने उन्दै फंबाय जानायफोर दङ बिसोरखौ बुंबाय साबा आरामसे हायो आं गोसोबा आं खालामाखिसै आरोना। ओमफ्राय सानाव सानसे एलबि होबाबो आङो सानाव फुंनिफ्राय लानानै सोरांजासे एलबि होबाबो आं गंनै मबाइल ओरैनो खाथिनो हायो आरोना। गाबोननिफ्राय खालामगोन आं गोसो बायदि एलबि होगोन आंबो गाबोननिफ्राय आरोना। बेलेगा फैदा फै गंनै मबाइल दोनगोन आं गाबोननिफ्राय सानाव नाजागोन आरोना आङो। गंसे मबाइलथ' थाबाय थाखायो। ओमफ्राय उनाव जोंना मोसाहारि आब' मा खबर मा खालामदों आब' लाइक खालामाखैबा लाइक खालामदो। ओमफ्राय बंदना अनन थैंक यू सो मच बंदना जी मुझे ऑन रहने के लिए। बंदना जी मेरा नेट खत्म हो गया और अभी मैं तो एलबी बंद करने वाला हूँ। वाह आपका मन हुआ कि नहीं हुआ बंदना। मोसाहारि आब'आ मा बुंखो गय जादों नामा होनना बुंदों आरोना। गय जायाखै माबा खुसेर जादों आं खुसेर जादों आरो ओमफ्राय खुसेर दंफां ओमफ्राय गन्ना खा रहा है गन्ना हिंदी में गन्ना बोलते हैं ना। ओमफ्राय 9 हावर्सनि बारा होबा नों बेसे वाट मोनगोन बिनि बांसिन थांगोन नङाबा वाटआ मा होनना 9 आवारनि बारा होबा नोंनि बेसे WT मोनदों बेनि बांसिन थांगोन नङा। नेटपेक गैला दोस्त मेरा नेटपेक खत्म हो गया और इसके बाद जोंना मोसाहारि आब'आ 27 खालामबाय ना। थैंक यू सो मच आब' सभी को थैंक यू सो मच। और बंदना राधे राधे राधा रानी का कृपा हो जाए सभी को। थैंक यू सो मच बाय बाय। अखाफोर ब्रादार पेन्टिं कमेन्ट खालामलाय। इसने एक्ट्रेस भी मारे No. Soy actriz. डायरेक्ट्रेस Rara. असली बंदा Bye on okay. On okay thank you so much. Thank you kabar thank you. नेट पे गिला ले मेरा नेट पे खत्म हो गया। अभी नेट पे डालना पड़ेगा। अभी नेट पे डालने के लिए गूगल पे से डालना पड़ेगा ना, इसलिए अभी नेट थोड़ा नहीं होने से प्रॉब्लम हो जाएगा, इसलिए एलबी बंद करना वाला हो। और बंदना आपको थैंक यू सो मच स्पेशली, और स्पेशली खबर ब्रदर को भी थैंक यू सो मच ब्रदर। थैंक यू 27 लाख डन थैंक यू सो मच। 2:30 से एलबी आता है प्लीज आओ। ओके मेरा ना दिन में मेरा टाइम ही नहीं मैनेज होता है। मैं दिन में काम करते हैं ना, इसलिए मेरा दिन में टाइम ही मैनेज नहीं होता है मेरा दीदी। फिर भी मैं कोशिश करेगा दीदी आपका एल्बम में जाने के लिए। ओके दीदी, और थैंक यू सो मच दीदी मेरा एल्बम में आके मुझे सपोर्ट करने के लिए। थैंक यू सो मच। ओमफ्राय अखाफोर ब्रादारा जोंना होआखैमोनदां नै लाइक डांस 20 लाइक डान होना बाय अनन थैंक यू सभी को। मैं अभी एलबी बंद करने के बाद मैं नेट पैक डाल के मैं भी दूसरा का एलबी में घुसता हूँ। सभी को थैंक यू सो मच। ओके बाय बाय, फिर मिलेगा दोस्तों, सी यू अगेन। अनन थैंक यू।